खुलुमबाय। दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबावनाय जाबाय। दिनै टपिकआ जादों मबाइल नम्बर आरो आधार कार्ड बे मोननैखौ जा मोब्लिब बे एपिडिसिएल बेवहाय माबोरै अनलाइन गावबा गावनि मबाइलावनो आपडेट खालामनो हायो। आङो बेनि सोमोन्दै बे भिडिअआव फोरमायगोन। एपिडिसिएल जा मोब्लिब बिफान बिथांमोना मोनसे अफिसियेलि नटिस फोसावदों दि मबाइल नम्बर आरो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाया बिथांमोननि मोब्लिबा दानजानोबो हागौ। बेनिखायनो गासै बिथांमोना भिडिअखौ नायनानै गावबा गावनि मोब्लिबनि फोनांजाबखौ आपडेट खालामना लायोब्लानो जाबाय। गिबियाव आङो एपिडिसिएल होननानै सार्च खालामगोन क्रमाव। नोंथांमोनाबो बिब्दि होनानै थुबानो जाबाय। बेनि उनाव एपिडिसिएलनि अफिसियेल जा पेज बे गेवगोन। बेनि उनाव नै गाहायथाराव आपडेट कनजुमार मबाइल नाम्बार बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोंहा गोदानै मोनसे इन्टारफेस फैगोन जेराव मबाइल नम्बर आपडेट बे कनजुमार नं बेवहाय नोंनि मोब्लिबनि रिसिप्ट जाय बिल पे बेवहाय कनजुमार नाम्बार थायो गावबा गावनि बेखौ बेवहाय एन्टार खालामना होब्लानो जाबाय। बेनि उनाव नै थिरसिनाव थुनानै होब्लानो जाबाय। फैजों थुनानै लाग्रोदोनि गिबियाव आङो कनजुमार आइडिखौ थुनानै लाग्रोबाय। कनजुमार नं जा मोब्लिबनि रिसिप्टआव थायो कारेन्ट बिलनि रिसिप्टआव बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव गासिबो डिटेल्सआनो बेवहाय श' जाजोबगोन। गिबियाव कनजुमार नेम, कानेक्सन टाइप, मबाइल नम्बर, इमेल आइडि, अकुपेसन एन्ड आधार नं। मबाइल नम्बर आरो अकुपेसन बे मोननैया गोनांथिथार। बे मोननैखौ होथारनांगोन कम्पालसरि, नङाब्ला नोंनि मोब्लिबनि कानेक्सना दानजानोबो हागौ। आधार नम्बर गैयाब्लाबो जायो, थेवबो थायोब्ला होबानो जाबाय। होब्ला मोजां जायो, मानोना आधारनि आपडेट जा अपसन बेवहाय होनांगौनि गोनांथि जादों। होनांगौ होननानै बेवहाय फोरमायदों नालाय अकुपेसनखौबो जोङो सिलेक्ट खालामथारनांगोन। अकुपेसनखौ जोङो आधार